जों खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे माहारियारि आफाद हिसाबै गायसननो जों नाजागासिनो दं आरो जों बे सायाव खामानि मावदों। दिनै आसामाव गं 22 जिल्लायाव 130निख्रुइ बांसिन जोंहा आन्सलिक कमिटि दङ। बिनि बादैबो जोंना अरुणाचलाव कमिटि दं, मेघालयआव कमिटि दङ आरो दाख्लै बावैसो जोङो सोनाब बंगआव जों जलपाइगुरि आरो दार्जिलिं जिल्ला बे जिल्ला मोननैयाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ दाहैदों। आरो बेजों लोगोसे जों आलिपुरदुवाराव दा खोब खम समनि गेजेराव दानायनि बाथ्रा, दानायजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय जेब्ला बर' हारिनि जेंनाफोर दङ, बेफोर जेंनाफोरखौ जों बयबो जयै आफादफ्रा गसंथालायनानै बिथांमोननि जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो, जों बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबाय थादों। आरो जों मिथिनो मोनदों जे 3-4 दाननि गेजेराव जिथु जिटिए गोरखा एडमिनिस्ट्रेटिभ टेरिटरियेल मोनसे माबा दंमोन, जिटिए होननाय एडमिनिस्ट्रेटिभ एरिया जिथु, बेखौ लानानै मोनसे गोदानै सुक्ति जाफिननो थांगासिनो दङ। बेखौ जोंनो नखर बिफाननिफ्राय जोंनो फोरमायदों। बे बेलायाव जिहेतु जिटिएआव 290टा मौजा गोदानै सोसनफिनबावनो नागिरदों। बे सोसनफिननो नागिरनायाव जोंनि गोबां बर' गामिफ्रा जिहेतु बे ओनसोलाव हाबगोन, हाबनायखाय बे ओनसोलनि बर'फोरनि जिथु रांखान्थियानो होन, समाजखान्थियानो होन बा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे राजखान्थि मोनथायफ्राबो जुदि गोजोर जायो, बेनि सायाव जों सावरायबाय थादों। बे आयदायाव जोङो आगुनि जिटिएनि चिफ मानगोनां बिमल गुरुं बिथांजोंबो जों सावरायदों आरो जोंनि दाबि दावाफोरखौ जों बिथांमोननो फोरमायदों। जिहेतु टराय, बे डुवार्सनि टराय ओनसोलाव 3 लाखनिबो बांसिन बर' सुबुङा बेयाव दङ। बिथांमोननि राजखान्थि बा गुबुन गुबुन मोनथायफ्रा जिहेतु रैखाथि मोननांगौ, बेनि सायाव जों खामानि मावदों। आरो जिहेतु बे ओनसोलाव गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा रायजो जाना दङ, जारिमिना मोनहासनाय बा आगुनिफ्रायनो बेयाव दं। जों मिथिगौ जे 1205 मायथाइयाव बक्तियार खिलजिया जेब्लानोखि तिब्बेतखौ गाग्लोबनो ओंखारदोंमोन, बे समाव बे ओनसोलनि राजाया बर' राजामोन, सासे मेस राजामोन। बे मेस राजाखौ सिगाङाव थाथेनायखाय बेखौ आक्रमण खालामनो गोनां जादों आरो बेखौ फेजेननानै, बक्तियार खिलजिया फेजेननानै बेखौ इस्लामाव धर्मान्तर खालामदों आरो बेखौ आलि मेस उपाधि होदों। बे समनिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दङ आरो बे समनिफ्रायनो गोबां धर्मान्तर जादोंब्लाबो दिनैसिम दाबो बेयाव बर'फ्रा गावनि राव, हारिमु, धोरोम खोरोम गासिफोरखौ फोथांना लाखिदों। बे जोंनि थाखाय, हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै मोनसे आफादल' नङा, बे मोनसे हारिखौ फोथांना लाखिनाय, मोनसे गोजोर अबस्थायाव लाखिनाय आरो जौगाथाय बा गुबुन गुबुन बिथिङाव हमथाना लाखिनायनि बे मोनसे खुन्थिया होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पष्ट भाबै सिगाङावबो प्रेस मिट होखांबाय बे आयदायाव। आरो जोङो जोंनि डेलिगेट्सआव थांखि लादों। जों बुंदों जिहेतु आगुनि जोंनि गोजाम धोरोम बाथौ धोरोम, बेयाव थानायखौनो जों लुबैयो, धर्मान्तर जानायखौ जों कामना खालामा। आरो माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों जे धर्मान्तर जानाय मानसिफोरखौ ट्राइबेलनिफ्राय दानगोन। बे खेत्रआव जों खौसेथि बर' सुबुं आफादा एकमत नङा। आरो जों नायदों लुकुर कमिटिनि जिथु प्रतिवेदन, बेयाव गुबुन गुबुन क्राइटेरिया होदोंबाबो धोरोमखौ उल्लेख खालामाखै। गतिके जों ट्राइबेल हिसाबैनो जयै थानो मोननांगौ। आरो जुदि धर्मान्तर जानाय मानसिखौ ट्राइबेलखौ दानोब्ला जों माइनरिटि जागोन, जोंनि सुजुग सुबिदाफ्राबो खम जागोन, बे जोंनि थाखाय खहा जागोन होननानै जों बुंदों आरो बे बाथ्राखौ जों गनाया। आरो जिहेतु दिनै बाथौइजिमा दिनै सेन्सासआव मोनसे लिरनो मोननाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जों बेखौ बयबो बरायनांगौ आरो जों बरायदोंबो। आरो बे आयदायाव जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जादों एसे। खावलायदों जे बाथौ हारिफोरनि गेजेराव बा गुबुनफोरखौबो हायोब्ला
बयबो बाथौइज्म लिरनांगौ होननानै खावलायदों मोनसे बे खावलायनाया बर' हिसाबै जादों बे गोग्गाथाव बाथ्रा आरो जिहेतु दिनै 30 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दङ बिनि मादाव बांसिनानो बाथौइज्म नङा होमबा बाथौइज्मखौनो लिरगोन जों मोनसे तुलना खालामना नायनो हायो रिजायनानै नायनो हायो जे जितु फारसि जरास्टार जितु धोरोम बे धोरोमनि सुबुङा दिनै सारा भारतबर्ष नाङै बुंनो थाङोबा 1,60,000 सुबुं दङ बिनि मादावनो बांसिनानो 50,000निफ्राय 60,000 सुबुङा भारतबर्षआव थायो किन्तु बे 50,000 मानसिनि थाखायबो भारतनि जितु संबिजित बे सेन्सासाव बिसोरनि थाखाय मोनसे खथा दं जरास्टार होननानै बिथांमोना लिरनो हायो गतिके जोंनाथ' 20 लाखसो जागोन बाथौइज्म लिरग्राया गतिके मानो गिनांगौ जाखो बाथौ हारि जेसेबां बाथौ सिबिग्रा मानसि दङ बा गोसो मोदोमै जाय बेखौ मोजां मोनो बे लिरगोन बाथौइज्म बेयाव बुंनो गोनां गैया नङा होमबा दिनै पार्सनेल बाथ्रा बुंनो थाङोबा आंनि बेक्तिगत आं सत्संगि मानसि किन्तु सेन्सासाव आंथ' बाथौइज्म लिरगोन बे आंनि बेक्तिगत डिसिसन बेयाव रावबोथ' हुखा बादा होआ नङा होमबा सोरबा ब्रह्मआ सोरबा बाथौ लिरबा बेयावथ' हुखा बादा गैया उइलिंलि सोरबा लिरोबासो दा बे खेत्रआव जोंनि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांखौ मालाबा एसे हान्देर हरनाय थानायखौ जों नुदों आरो बिथांनि बुंनायाव मानसिफ्रा एसे भुल बुजाबुजि जादों बिथाङा बुंबाय थादों जे बाथौ खिनिया बाथौ लिरबानो जथेस्थ सेन्सासाव बेखिनिया जथेस्थ जोंना बुजिनायासो भुल जादों बिथांनि बुंनायाव जोंना बुजिनाया थारमाने बिथाङा बुंदों जे मोनसे हारिया धोरोम सोलायनायनि उनाव मोननै बेनिफिटखौ लानो नाङा मोननै खाबुखौ लानो नाङा दा जेब्ला ख्रिस्ट धोरोमनि सुबुं थारमाने जोंबो मिथिगौ आरो बिथांमोनाबो मिथिगौ रोखा जे मोननै सुबिदाखौ लादों बे बाथ्राखौसो बिथाङा बुंदों थारमाने ट्राइबेलनि जितु सुबिदा बेखौ लानायनि बादैबो जितु माइन'रिटिनि सुबिदाखौ लायो स्कलारशिप होन गुबुन गुबुन सुजुग सुबिदाखौ बर' ख्रिस्टानफ्रा लायो थारमाने गतिके बिथांमोना जुदि बोरैबा जुदि माइन'रिटियाव थाङोबा ट्राइबेला माइन'रिटि जागोन नङा होमबा गतिके बिथाङा स्पष्ट भाबै बुंदों जे माइन'रिटिनि सुबिदाखौ लागोन ना ट्राइबेलनि सुबिदाखौ लागोन रोखा मोनसेल' जाबा मोजां होननानै बिथाङा फोरमायदों थारमाने जोंनि गेजेरावसो भुल बुजाबुजिया जादों थारमाने बे बाथ्राया गतिके बे बाथ्रायाव गोनो गोथो जानांगौ गैया जायहा गोसो दङ बे बाथौइज्म लिरगोन नङा होमबा सेन्सासाव आरो बे सेन्सासाव लिरदों माने जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं